खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङ। जोङो दिनै खैराबारियाव फुटबल फाइनाल नायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जग्राफोरबो लादो नै जोंहा फिसाला दांनो थांगोन आरोना। बुरु हाय ओइ थांसोबाय मानसिफ्रा। नैजिब्रैथि बड'लेण्ड मुंख्लं सना काप 2024 खैराबारि बिनि खेल जागायजेननायनिफ्राय 19 अक्ट'बरनिफ्राय दिनै फैयै फैयै 26 अक्ट'बर खालाराव बियो फाइनेल गेमसिम सफैबाय। दिनै फाइनेल गेमाव जों बिराद मोनसे मोजां परिबेस नुदों। मोननैबो दोलो नावबान्दा भार्सेस जोंहा मुकालमुवा बे मोननै दोलोनि गेजेराव माने मोनसे आकर्षणीय गेलेनाय बादायलायनाय सोलिगासिनो दङ आरो जथेस्थ' बेवहाय दर्शकफोर दङ, नायगिरि बिथांमोन दङ। जोबोद माने गोसो गुदुं नायगिरि बिथांमोनाबो। गेलेगिरिफ्रा जेरैबायदि गोसो होनानै गेलेदों, नायगिरि बिथांमोना आरो बेनिख्रुइ बांसिन गोसो गुदुंथार। आरो बेवहाय जोंबो गोजोननाय मोन्दों जि थांखिजों बे माने हाबाफारिखौ दिनैनि हाबाफारिखौ जों खुंफुंदों, बे थांखिया जाफुंसारदों होननानै जों माने साननानै लानो हादों। आरो जों नुनो मोन्दों बे खेला जोंनि बे थांनाय गोलाव समनि बड'लेण्ड सोमावसारनायजों सोमोन्दो गोनां मुंख्लंफोरनि मुङावसो जों बेखौ खुंनाय जादों। 1988 मायथाइनिफ्राय खैराबारि ओनसोलाव मुंख्लं जादोंमोन। गासै 47 सा मुंख्लंफोर बे खैराबारि ओनसोलाव माने मुंख्लं जादों। आरो बियो 2020सिम जों जिखिनि 47 मुंख्लंफोरखौ मोन्दों बिथांमोननि गोसोखांथियावनो नैबे सना काप फुटबलखौ जोङो टुर्नामेन्टखौ खुंबोबाय थादों। आरो बे माने टुर्नामेन्टखौ रायजोफोरनिफ्राय जोङो अनसुंथाइ लायै लायै खुंबोबाय थानाय जादों। रायजोफोरा अनसायनानैनो बे माने खेलखौ खुंनो थाखाय बिथांमोना सुबिदाखौ खालामनानै होयो। दिनैसिम बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै। जुदियोबा सोरबा पार्सनेलि सहाय खालामो बे आलादा बाथ्रा, खिन्थु बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जेरैबायदि गुबुन माने खेलफोरा जेरै मोननो हादों बेबायदि मोनथ'वाखै। दा बेनिखायनो जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां आरो लोगोसे खेल बिफाननि जोंनि EM दावबायसा बर' बिथांमोनखौ बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय खैराबारिनि बे मुंख्लं बड'लेण्ड मुंख्लं सना काप माने जोलुर जि खेल जायो बेनि मुङावबो माने सरकारनि बिटिसि सरकारनिफ्राय अनसुंथाइ राङारि अनसुंथाइ होनो थाखाय जोङो खावलायदों दिनै नैबे मन्चनिफ्राय। आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों जि थांखिखौ लानानै जोंनियावहाय खेलखौ खुंनाय जादोंमोन बे थांखिया किसु जाफुंसारदों जों मिजिंथिनो हायो। खारन बेवहाय जों जेसेबांखिनि दर्शक दिनै नुदों फाइनेल गेमावहाय बिराद मानसिफोर फैदों बेवहाय आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोर बेवहाय फैदों। जों दिनै नैबे जोलुर बादायनायखौ होबाय थायो। मानोना जोंहा गोबां मोनसे मिजिं दङ बे गेलेनायजों लोगोसेनो जोंनि उथिफुनाय आरो जायफोर सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोननो जों उत्साह होनो हायो आरो बिथांमोननि मिजिंखौ जों गेलेनायजों लोगोसे जों लांफानो थाखाय जों बे गेमखौ होबाय थानाय जायो। आरो दिनै फैयै फैयै बे गेलेनाया 29थि जाबाय। फैगोन बोसोर जा रुफाथि मायथाइ जागोन। ओंखायनो जों दिनै देग्लायनि जि जों गेम बेखौ एसे थेलेलेबे बनायबाय जोङो। मानोना जों फैबाय थानायाव जोङो बेखौ गेदेर भाबै गोबां गेदेर टिमफोर लाबोनानै जों गेलेहोनो सानदों। ओंखायनो देग्लाय जों एसे थेलेलेबैनो फाथिनाय जादों। अब्लाबो देग्लाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैनि जिथु फाइनाल गेम, बे फाइनाल गेमाव जोंनि खैराबारि हालामजों लोगोसे खाथि खालानि जोंनि आनसलिकफोरनि सुबुंफोरा फैनानै थुबुर जानानै जिखिनि गेलेगिरिफोरखौ उत्साह होदों, जोंफोरखौ बेखौ फाथिबाय थानायाव जोंखौ उत्साह होदों। जोबोद गोजोननाय मोन्दों, जोबोद मानसि जादों। बुंनो हायो मोनसे जों खुसि जादों आरो जों। खैराबारि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि धरणी बर' सार बिथां, लोगोसे खैराबारि कलेजनि रिटायार्ड प्रिन्सिपाल सार डक्टर हिरन डेकानार्जी, लोगोसे खैराबारि कलेजनि भाइस प्रिन्सिपाल सार रुपेश्वर बर', लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि एसिस्टेन्ट इडुकेसन सेक्रेटारि सार रमिय कुमार बसुमतारी बिथांमोनखौ बे समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बेलुन आरो फारौ बेखौ बिर होनो थाखाय गुरै खावलायहरबाय। साबायखर थाबाय बिथांमोननिसिम। गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिर होनाय जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय आलासि बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। बिथांमोना जोंजों हांख्रायनाय लेखायै जोंनि सेराव नुजाथि फैनानै हाबाफारिखौ मावफुंनानै होबाय।
नांबायसो जाबाय ini हेलो ayo खैमान मोजां आं मोनसे शट लानो नागिरदों बे समाव बेवहाय बाहागो लानाय Khairabari Dokter Dular Guru Sahabat koror kita ke lu राजा इखलान थांले जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बेवहाय लाइन जाफैनो थाखाय गुरै खावलायहरदों पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल वंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाहे तव जय गाथा जन गण जय हे जय हे जय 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 हे साबायखर थाबाय सार बिथांनिसिम बे समाव मानगो समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय तनेश बर' डिपुटि रेन्जार जोंनि खैराबारि हालामनिनो साबायखर थाबाय बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायदों रानार्स अप प्राइज दान होगिरि बेनुधर मोसाहारि एनफर्समेन्ट चेकार बिथाङा जाय दोलोआ रानार्स अप जानो हागोन 15,000 रांनि बान्था बेखौ बेनुधर मोसाहारि एनफर्समेन्ट चेकार बिथाङा दान होदों बिथाङाबो जोंनि गेजेराव दिनै नुजाथिनो हायाखै बिथांनि बिफा खैराबारि समबाय समितिनि चेयारमेन उमाकान्त मोसाहारि बिथाङा जोंनि गेजेराव दङ बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय फेरगाव डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशननि मानिजाथाव नेहाथारि सार लोक्षिराम बर' बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय Oh my god. उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि रमेन रामसियारि सार बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय खैराबारि हायर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सार खगेन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि ABBY एसएफनि मानिजाथाव आफादगिरि शंकर दास बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि राव दान्थेगिरि नेहाथारि सोमबा ब्रह्म सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय साबायखर थाबाय सार बिथांमोननिसिम मानसि गोमोनदांलै बे
Dimakusi Dr. Dularai बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लब' बर' आदा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि अजित बसुमतारी आदा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय साबायखर थाबाय खैराबारि हालामनि सासे जाखांफुनाय ससियेल वार्कार दिपज्योति नाथ बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय 24थि बड'लेण्ड मुंख्लं सना कापनि आरसिनि रिसेपसन कमिटिनि मानिजाथाव आफादगिरि चेयारमेन सार बाबुल बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायहरबाय आरो गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनानै लानो थाखाय गुरै खावलायहरबाय लोगोसे आरसिनि कनभेनर रतन चन्द्र बर' बिथांखौबो थाबाय बे समाव आलासि सिनायथि होनाय हाबाफारि बेखौ जोङो दोनथ'नो नागिरदों आरो इयुनाव जोङो आलासि Ayo. Very good. Outside.
Gaya di sini gitu. Nyale. Bisa buruk ya, Li? Sana? Good nih Om deh.